मा ड्रेस गाननाय जादों बेलाय? मडार्न ड्रेस। दख'ना गाननानै थां। दरखार गैया, आंथ' बेखौनो गाननानै थांगोन। बे गथ'आ गोमानानै दं। बे गथ'खौथ' आं नुदों। बुं, आंनि गथ'आ बोरो? आयु, मासे देनजारलै बेलाय। गोख्रै बुं, नङाबा आंनि खर'आ गरम जानांगौबा नोंखौ बेयावनो लावहोगोन आं। Oh my god. बुंखादोंमोन आं, जुरिया गावनि बुस्थुखौ रावजोंबो शेयार खालामा। गेम अभार सुसु। बुंखादोंमोन आं, जुरिसो आं।